खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे सानसु बर' इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव बरायफिनना लाग्रोबाय आरो ना गाइसमोन। ओमफ्राय जों दाबसे जायगायाव थांनो नागिरदों, बेखौनो नोंथांमोननो एसे शेयार खालामसै आरो नायलांबाय थादो जोबजासिम अननानै भिडिअखौ स्किप खालामाजासे नायलांदो आरो ना गाइसमोन। नै ट्रेन फैसिगोन, जों ट्रेन नेगासिनो बेहाय ट्रेन स्टेसनाव गरेस्वराव। बामबुलायाबो दं आंजों लोगोसे। बामबुला मा खबर? मोजां नो जानो नाया जादो लालाय मोनसे बादाम लालाय नोंनि पकेटाव लालाय दं माथो बिलाइ बिलाइ बे बामबुलाया जि ब्लग लाखायो हनै लोगोफोर नै ट्रेन सफैबाय आरो जोंना, जों गाखोनोसै आरो दायो नै हनै जोंना लोगोफोरा बैथिंजाय बामबुलाया हनै नै आंनिया लोगोफोरा गैया आङो मोसानोवाखै ya नहीं कैमरा रखना अब और उनमें से मतलब है क्या तो करना ना खाली जावे ना है बाबू Bicara malah, yang wajib bicara malah dah hari malah.
Datang. Guys, mana itu waktu ada? Taksi mana? Konsul alim mana? Apa ya? Hijau ketan ini memang. Nah ya apa bim? Ya apa ini? Langsung guys menjeng tayo nih apa ya? Apa di nokora? Langsung bye bye. Bye bye. Bye bye juga sudah nih. Guys mana yang Udalguri College kacauan arna bisni noa. Nai. Udalguri College. Hei. Dana. Nai lama Brazil macam kana nai semua ada hari. Mana dana lah kanai foto foto kalian mana nanggo. Jangan raya stesen sopir na berat domba fitani mazang menthadang Udalguri fitani berat kebu zabai benar na Udalguri fitani menya besar sisi zabai men za mazang nangkadang on stesen man bai janga tom tom garia sositan bubai jangko hore jai bambula dong ani oमफ्राय माखासे लोगोफ्रा हनै फैगासिनो अनै स्टेशना गाइसमोन जों दायो थांगासिनो नै स्टेशना उदालगुरि स्टेशन सफैबाय आरोना जों दायो ओमफ्राय ट्रेनाथ' एसे गोबाव लेटजोंसो फैगोन 4:30 फैगोन जों नेनांसिगोन आरोना माखासे टाइमखौ दा 3ता 3:30 जाबाय आरोना गाइसमोन 1 घन्टासो नेनांसिगोन जोङो आथिमंगल जानानै फैबाय आरोना
मान जोङो उदालगुरि टाउन सफैलायबाय जोंहानि बिदाया हनै बियो लोगो हमफैबाय आरो ना नानिनि बिफाया बेनो गाइसमोन नानि आरो राजानि बिफाया गाइसमोन थाबाय फैगासिनो नै कफि लोंनो थाखाय तिनिआलि सफैबाय नै उदालगुरि टाउन जा मोजांखा आरोना फैनानै बिराद मोजां नाङो नै हनै उदालगुरि लिरनाय दं जोंहानि बिदाजों बाम्बुलाजों हनै थाबायगासिनो आरोना हरा रिथि रिथा जोंगासिनो राज फुजानि बिराद मोजां हनै नै जा मोजां समायनाखा गाइसमोन फुजानि थाखाय आरोना जोङो राइन' रेस्टुरेन्टआव हाबदोंमोन दायो ओंखारनोसै दायो जोङो न'आव सफैबाय गाइसमोन स' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै नामा नायदो गाइसमोन नायनायनि थाखाय जोबोर साबायखर नोंथांमोननिसिम दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै आरोना गाइसमोन नै जों न' सफैबाय बाय दिनैनि भिडिअ एसेयावनो फोजोबबाय